ससमा गाननांनाय नंला गोजाननि होनना माइनास बेखायनो लेन्ससो गानो दासो नुबाय पाम पाम देलायखांबाय सानग्लासेस बेखौ गानजाबावलालै On the way to Alman बियो बेलतलायाव बिराद साइज एसे गली गली सिंनिफ्रायसो थांनांगौ आरो ना माबा न' बायदियाव गावनि न' बायदियावनो ना मा बेबायदि बानायनाय आंबो थांफेराखै बाट आं खोनानो मोन्दों आरो आंनि लोगोफोरनिफ्राय ओमफ्राय दा थांनायगासिनो माबायदि नायनोसै माबायदि नुदों आंखौ डाबल थिन ओंखारलायनाय दहायनो प्लेन खालामदोंमोन थांनो खोमसि जालायलायसिगोन खोमा फिर भी जाएंगे जाना तो है दा खोमसि जाबा आंहा फट' खेबजानो होननायासो मोननाय नंलादां जों खोमसि जाबासो मोनहैखासिगोन आरो नै माबा ट्राफिक जालायबाय माबायदि नुखोथाय आंखौ माबा मेगन खानिफोर बायदिसो नुलाबायजोब्बाय खोमालै नुवाखैना? आन्धाधुन NRL मा जागोनथाय बियो मलसो जागोन ना मा जागोन ना मा बेथ' सानडे सिटि सेन्टारावथ' खम भिर जागोन बे पार्किंखौनो मोनखाया Where is Allmark? Beltola and then Beno anyway 1.7 kilometer. Okay brother 25 आव सहैगोन नालाय नोंहालाय मा एथ' खर' सोमावथारखो माखौ एथ' खुसि मोनखो हाथाय गलायलायनाय मिनिथारबाय नोंबो जानो नामा नोंनोबो दायो लाबोफागोन र' Wow so pretty ओमफ्राय बैसिनि न'आसो मालाय मोजांथार आं बेयावसो थाथारगौमोन आं माबा बेयाव फैखांनाय मोनला जोब्बाय थायो सिमाङावसो फैखांखो ना बै जोनोमावसो फैखांखो मिथिला आरो ना खिन्थु आं बिदि फैखांनाय बायदि मोनलाबायो माबा रेड कालारनि गारियाव गाखोनानै फैनाय बायदि मोनलाबायो शुटिं खालामदों नै मालाय शुटिं बे गलिजों गली गली सिम टुलेट for commercial space पुरा बे गली सिंजों खोमा न' बायदिखायनो गली अबे ला दाथ' नैबेनो न' बायदिसो सिङाव थांग्रोनोसै सिङाव हाबग्रोनोसै जायगाया जा साइज बिराद साइज बाहेरायावनो जिरायफिनसै फेना जा गरम औ फेना जोंथिं गैया बेखायनोसो नों मा जानदों नैबे अबेया नैबे फट'ना फट' नोङो गोसो जालाबायनो बेखौ जानोसै ओमफ्राय नैखौ जानोसै बेखौ जानोसै आं हाइ फाइबार सालाद बेखौ अके ओमफ्राय नैबे मा ब्लेक कालार गोसोम आं जाया बेखौ ब्लेक बान बे ग्रिनखौ जाया बे ब्लेकखौ बेजोंबा मोजां नुगोन बेजोंबा मोजां आयौ नै बुरजाबो सानसेट जाबाय नै माथो जाग्राया माबायदि जागोनथाय जाग्राखौ नायनोसै माबायदि नेनानै दङ नेगासिनो जालाबायनोसै थाब लाबोलाबायबाथाय जाखावफिनसै बय माने बेयारिंखौ फरायबा 21 मोनो नों नङा आंनिनो बायनो आं सानदों अबेहाय मोनो माने आं खोनाखै इंलिश प्रजेक्ट नङा ओहो फरायबा 21निसो माने आंना इन्सटाग्रामाव मेडिस क्लोजेट इयारिंस बेबायदि दं आरो ना माबा बायनो हायो अनलाइन कुरियार खालामनानै हरो ओमफ्राय बिनिफ्राय बायनो हायो मेडिस क्लोजेट लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होना होगोन जुदि नोंसोरो गोसोबा बायनो हागोन नायनायदो आरो ना टेबोलाव माथो सिमेन्टनि जोंना अन्थाइ दंजोबो
not bad mau itu nah biru spring kali itu dia jadi pilih first beku jagan saya benar lapar gua dash kau tu gitu nih ye nih light sampai sampai this is light sampai light apa satar itu kedua lembu kedua dah nih lebih biji yo tuh nih dah nih Pemilihan biji. यहाँ पे ऐसा है, वहाँ पे ऐसा है. सब थोड़े बहुत मालूम. Yang nama bemu itu ya, sebeli beli. Apa aja be? Getau. Review udah deh. Antai itu moजां. Nोंसोरा मोजां मोनगोन ना मिथिया? Getau. Antai मोजां. Getau. Kasih no, getau aku getau pun mendeng. जानानै फैबाय मा मिनिदों जों जाखांना फैबाय नै so much traffic 이거는 서봐 당했어. 어디 시티 비밀이야. बिसोराव ओमफ्राय फैखो बेखौलाबाय फैबाय बिदि गाबगोनानै दा सिटी सेन्टाराव हाबनो नागिरदों माने मोनसे बुस्थुबो लानांगौ दंमोन नालाय ओमफ्राय दा बेखौनो लानानै थांनो नागिरदों आरो जाखांनानैबो एसे हजम खालामनोसै होननानै बेयावनो थाबायलाबायनानै हजम जाथोंसै एसे बुस्थुखौ लांखानोसै दानो दिनै बिराद भिरलै सिटी सेन्टाराव मानसियानो मानसि जेव सानडे ना जाखायो ओरैनोबाबो आरो सानडेबाथ' बांसिन जाबावोसो दिनै एथ' बिराद मानसि दिनै सानडेजों जाबदों बे सेन्देलखौ आं नांगौ मा होनदों बुं दै गांदोंमोन नोंहासो लाबोनो बावदों नै बेहाय नेइल्स ओमफ्राय आइलेश खालामनो हायो दां आंहाबो खालामजानांगौ नै आसुगुरफ्रानो जा लेथ्रा आंना so cute very very cute 360 it's cute ayo बायलाबायबा फैथारगोन माबायदि मोजां बेसेबां थाय 260 माखौ बायदों देखाय बेखौ बायबाय सामार नाइट मिनिस'निफ्राय मोनसे लाबाय पारफिउम my new house bro yellow dirty fellow sitting on the buffalo लाबाय दा थांसै लाखांबाय बाहेरायावसो ना थाबायलांनानैसो बाहेरायावसो दोननांदों गारिखौनो पार्किंआनो मोना सिङावहाय दा थांफिनगासिनो थाबायलांगासिनो सिगां आगोल थांबाय आंहा ओमफ्राय थाबायनोनो हालाय लांला हिल्सबो गानदों आरो जिम खालामनायाबो आथिं साजोब्बाय जे थाब स्पिड थाबायनानै थांबाय बियो बोनोसो नागिरलायबावबाय आंखौ आंहा ओमफ्राय थाबायनोनो हाया जायै लोंखां बुस्थु बायखां दा न'आव थांफिनगासिनो न'आव थांनायनि सिगां मोनसे बुस्थु लालांबावनांगौ दङ मामोनलाय रसमालाय दिबिकानि थाखाय आंनि बिनानावनि थाखाय माने जा ट्राफिक नै ट्राफिकसो मोनबावबाय बेवहाय गिदिंफिनबायसो नै थांजायानो बिथिं थांजाया सिउ बिरलायनाय थांसै फेक स्माइल नै दा रुमाव सफैबाय ओमफ्राय बेहा लेखा फरायगासिनो मालाय ओइ रसमालाया माबायदि मोनखो बांद्राय मोजां नङा माबायदियाथो मोजां येल्ल' पिस्ता गोनाङासो नो ओमफ्राय बे बारा गोथाव नङामोन माबा वाइट कालारनो ओमफ्राय आङो दा मोखां एरि सुनोसै नोंसोरखौ आङो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोननोसै दे होमबा बाय see you in next vlog and don't forget to like subscribe and share bye